नादा दिनै नोंथांमोना दि नैबे गामिनि लामाखौ दि फाहामना होफैबाय बे समाव मा बुंगोन? आङो गिबियावनो नोंथांनि चेनेलखौ गोसो गोरबोयै बरायनानै लाबाय जे जोंनि दिनै दतमा मण्डल बिजेपिनिफ्राय जोंनिनो समाज सिबियारि मानिजाथाव मनरन्जन ब्रह्म सारा नैबे शान्तिनगर गामियावहाय बिथांमोन खावलायनाय बादियै माखासे गावसिनि लामा बे लामाखौ सारखौ मावफुंनो थाखाय खावलायनायलाय दिनै बे खामानिखौ दिनै मनरन्जन सारा मावफुंनानै होबाय। दा बे बेलायाव जोङो बिजेपि मण्डलनि जानानै जोङो सारखौ साबायखर जासिदों आरो बेजों लोगोसे गामिनि बे शान्तिनगरनि रायजोफ्रादि दिनै बे लामाखौ मोननानै गोसोआव जोबोद गोजोननाय मोनदों। आङो बिथांमोननिसिमबो हामलायनाय जासिहरदों आरो। बिजेपि राजखान्थि हिसाबै दासान्दि मा मावगासिनो? बिजेपि राजखान्थि हिसाबै जोङो दतमा मण्डल हिसाबै जोङो सान हर जोङो खामानिखौ जोङो मावगासिनो दं आरो निस्सय फैबाय थानाय समाव जोंनि मनरन्जन सारा देरहागोना खाथां आरो बेखौ रावबो लाखिनो हानाय नङा।